नाब्ले जानो हागौ गुरजिजि जानो हागौ नाथाय सम्पत्ति लाबदो फाग्लि माना आंलायनि फैनि बर'बो थाङा इदिनानै रगय आराम खावना फैबो जानो नायाखै मानि आइयै नायनानै ओरै खिना आरो ओमफ्राय नायना हर बेरे फुंजानि मेगिजो फिथा गाइखेर सा दा थरायनाया ओंखाम ओंख्रि संबाय दङ लेंहरनोसै इखो लेंहरनानै जाहोनोसै ओइ धरना फायदो फाय बाबु दिनैसो बिराद गोबावनि उनाव दिनैसो मेगि जादो आरो बा बया गोबाव जाबायमोन मोनजायाखैमोन मेगि अबे आंनियालाय मेगिया बे गथ' गलि सानखो ना माखो नोङो माइलै मा जालायखा माथो इसेल' जाम्बा नामा मा इसेल' जानो समानानो सं नोंनि इखोला होमबालाय मा नायनाय लोगोफोर नायनाय इनि मोनसे बाथ्रा जाबाय फिथाखौ नों थसेल' जायो नालाय नों थसेल' दै ओमफ्राय आं थनै जानो नागिरदों नालाय थनै जानो नागिरदों गोरलै ना मा इमा मा गुसु जाबाय नों दहायनिफ्राय फैगासिनो इखिनि जाग्राया आं दा हरबावगोन दिनै आं दा हरबावगोन ना ओमफ्राय आं नोंनो हरबावगोन ना जाग्रा मानो इखिनिखौ जाग्रा मानो ने नानिखौ जाग्रा मोखाङाव थ' हांगार नांजोबना दं सयथिबो नि भगवान आखानि गाइखेर सा प्रभु हे जगन्नाथ नायलाय आरो खामदो है मा हरबावनांगोन नैयाव दिनै जाग्राया आं हरगोन ना नोंनो नोंथ' गथ' नोंनोबो इदि होनांगौ र' चाइनिस मेगि नामा फिसासि होननाय मा जादों मा होननाय जादों गोथाव गोथावथार होननाय जादों बोरैबा अमा दांखो होनखो मानसिखौ दालाव साथारलाय मेगिया नि चाइनिस मेगि नालाय थाथारलै बोरै आं हरगोन ना बोरै नावमिल' नै कुरियानि फिसाखा नुगोन ना नुवाखै नोंलाय जाबाय दे हे प्रभु आं जायाखैनो बे गनो बादो खोमानि आं जाबावाखैसो जाबाय दे बोरै जादों Dolian. Orang jong. Hei, mama terdelik. Ya ini yang menjalan ngange beri pungsan mandor mana itu. Ini mana? Ya. Megi kom mai dong. Ya ini. Iya. Baik neng beri pungsan ini perlu di mobile tapai mabur jarang zakke. Heh. Kamu ini yo nama, empe man belek man sini aku musang itu ya, empe nengannya aku mani free tahu itu, kusum deh, Nai nangangnya ke, makaron nengannya aku mani filter tahu itu. Anggar tuh ya, empe, anggar tuh pakai anggar apa ini mah? Punya nih. Sure, tahu dasar pokoknya aram kau nabi besar ini aku mani aja. Ni jingnya filteran lah signal aja, ya? Ang las ya manang be mati undir na. Mati undir na. Anong ba mati undir na? Ha? Mati undir na. Ang nausis bangki hanang na tayo manang las ya. Mbay? Las yang mana las na ini maben ya. Maben ya no. Yey. Na ini mo kontong puro na. Ano ya? Kontong puro na. Kung kita kan. Ile las yan sang. Dengan guki kelas ya. Makat las ya. Mana जोङो गासिबो मानसियानो हायाव थानानैनो देरनाय मानसि. हा जाबोनानैलै उन्दैयाव. हा जानानैनो दाउखि जानानैनो देरनाय ओंखायनो आङो हांगार नांना थाबाबो आंनि आसुगुरा लेथ्रा जानानै थाबाबो आं लाजिया. उन्दैयाव बेसेसो हा जानाय नोङो? मानबाय बया माथो? आंबो स्टेन्डार्ड थानो हायो नै. जेबो थाया आङो. I love Mati.
मानसिनो नों मा दासो हाबा जाखानानै फख्रि जेनेबा नों दासो हाबा जाखांनानै आंखौ लानानै फस्थायनाय बायदि मोनदों फख्रिफोराव सोमब्रना लाय लुगैयो आंखौ नाङोथ' होनबा फख्रिफोराव सोमब्रना लाय लुगैयो आंखौ सोरबा साफा खालामनो आंना मानो साफा खालामनानैनो मानो गोसोबालाय मा दानो साफा खालामनानै दानो बिल्डिंआव जना थाहैनो हायो ओमफ्राय हाया आङो मानो थानो थाबालाय मा जागोन आं माबानो सानदेलि इ जायगानिफ्रायनो बेलेगाव थाङा नामा आं सानफ्रोमबो फुङाव संलाय सानसुआव संलाय मोनायाव संलाय इयाव बेस मोनसे गान गारनानै मायाव थांनो मोनगोन थांनानै दं इयावनो थाफिनबाय थायो आङो बे गावखौनो गाव सानना नायबा आं फागिलायो मानोना आंलाय इनिफ्रायनो बरावबो थाङा इदि होननानै सानलाय आइजोफोरा सानलाय इसिङाव मानो हाबबाय थायो इसिङाव इसिंनिफ्राय बेलेगाव थाङानो अफिसार नों नायनोबालाय फैसाबो मोनानो बेलेगाव हटेलफोराव थाहैनायमोनबा माथो खांसेबानो गांलाब खांसेबानो 12,000 मोनसिगोन न'आव थानो नियमबो मोनदा आं मोना इखौनो मावबाय दं नै बोसोरसे जालांबाय खिन्थु थाइसे मोनाखैनोलाय थैबायलै मा दं इयावलाय ओइनो फैफिनलायना फाइल माखा लिंहरलायबाय सुबाय थानांगौ फाइला बुथुम नोङा आङो मिनिनो ओंखारो गावखौनो गाव ओमफ्राय बेफोर मा बुस्थु लिंहरबाय थायो फायो नयलारि आं नोंखौ नेनानै दं फाइला नै बारा गैया दोनना फाइला नै गिरा गिरबाय दरजा खेवबायलाय गिंबाय थायो मिथिगोना मा सुरित काहानि आं बुजिनानै मोना नों ओरैनो डाइलग मारि थाबाय थाना मिथिगोना दिनै बेनो आं जेकेट गांनैखौ सिनायथारनो माबा आं गाननो मोननाय नङा गोजानाव थानांगोन बेथले ओइनो मानो अख्रा माया माबा नों आंखौ थबि बायदि मोनदो मा थबिले थबि बायदि मोनदो गस्ला सुग्राखौ होनो थबि गस्ला सुग्राखौ होनो थबि होनो नामा जोंनि बबाफोर थांनो गानलांनो नागिरबा मोननाय नङा मिथिगोना नों एख' खामानिखौनो मावखाया ओरैनो दंबाय दं आं गेस लायना फैनि गेस ए मोनजागोन नेक्स्ट गेस गैयाबासो आं धोन जालायसं माथो गेस गैयाबा आं धोन जालायसं हो दूसरे औरत जैसा मत समझा करो मुझको डायलगफोराव राव फेजेननाय आरो खिन्थु आखाइफोराव नै आखाइ खन्थंफोर माबाफोराव फेजेननो हागोन आरो मालाय आंखौ सोरबा साबस्क्राइबारा आंनि हानाय थांसिगोन ओमफ्राय मानो बिराद मोजां मोनदों ओमफ्राय माथो रोङालै बेस्रा माथो रोङा इयो ओमफ्राय थेवबाबोथ' इनि साननो हानाय गासिबो गोहोआनो मोजां ना जेनेबा रायलायनोल'सो रोङा इयो आंनि आखाइखौ दांनानै इदि माने नायदो लोगो मोनदों आंखौ ओमफ्राय नायदो नायदो आंनि आखाइखौ ओमफ्य नायनाय हिनजावसा आरो माथो रोङा बेस्रा ओमफ्राय नायनानै माने गावनिया मोजांसिन तामाने ओमफ्राय आंखौ आंनि मोखांखौ नायनानै ओरै खिना आरो ओमफ्राय नायना गावना मोजां रखम आरो ना खिथादों आंनो नोंनि आखाइ लेथ्राथार लाजिखादोलै आं थारमाने ओरैबायदि जायो लोगोफोर माने दा जेनेबा खामानिखौबो मा होननांगोन एसेबां माने आं खामानि बारा एसे मावखाया मावाबाबो हाबा जाबाथाय माने ओंखाम ओंख्रि संनाया कम्पालसारि आरो नों संखाथारनांगोन संनायाव दा आं हांगारजों बांसिन हुनो मोजां मोनो हांगारजों बांसिन खारो नालाय हांगारानो इदि गोजां बोथोराव इफोरबायदि हामना थायो आरो ओमफ्राय इखो दा माब्लाबा जेनेबा आखाइखौ हुबासो साफा खालामनाय जाबाय हुवाबाथ' साफा खालामनाय जायाना ओमफ्राय बे आं अकस्मात फुजायाव खाथि नालाय थांफ्लांदो आं इखालि आथुर जानानै थांबाय थांनानैथ' ओमफ्राय इदि लासिंसि जाना फैबाय आरो आंहा इदि जायो आरो गोबाङानो जायो जानांगौ माब्लाबा रावबो जाया नोंल' जायो
खामानि गैथारा बेथालि माने आं बांसिन दाग्लि थानो मोजां मोनो हाब्रुआ रोदेरबोनाय नालाय नामा सोरबा जागौमोन आं बयखौबो जाबोनो मोजां मोनो नै दायो लोगोफोर गांगा टपाखौ बुरखाय बुसि गेसखौ लायनो थिनहरबाय दायो खालि गेसखौ लानानै थांसिगोन गेसा जोबनानै दंमोन गोबावथार जाबायमोन आरो ओमफ्राय आङो दायो गस्ला सुनोसै नै दायो लोगोफोर गांगा टपाया गेस सिलिन्डारखौ लानानै सालबारि फारसे दावगालांनोसै मानो होनोब्ला आंहा गेस गैया जानानै दं मिथियानो जालायबाय हर आंबो खावसे हर हलै सुखेनायसो गेले मानसिखौ हर 상하요? 상. 가리 넣어볼게 말자 불러대. 이게 뭔데? 진짜 맛있냐? 가서 잘. 앙클 안 하게 심은 데는 샤라 사이클 보내 심은 게 빌리 그라봐. 잘로만다. 잘로만다. नाब्ले जानो हागौ गुरजिजि जानो हागौ नाथाय सम्पत्ति लाबदो बा लोगोफोरनि आं गोसोथामोन आरोना स्कुटिखौ नानसो गोसोनि मोनबोगोन होननानै बिराद सैतान आरोना इयो गुमिया मा साननांगौ गुमिया मिथिया नोंनि हकीकतखौ सब लोगों को मिथिना चाहिए दायो गांगा टपाया गेस लायनो थांनोसै ओमफ्राय गांगा टपा फैगौमानि दा आङो नै जि गांनैसो दं बेखौ सुनानै लानोसै मिथाइ लांफा बाबु मिथाइ हा जिखुनु नों मोजां मोननाय आं मोजां मोननाय जिखुनु जाया मिथाइ